তোর সম্পত্তি তুই লো 5 জন তো 5 জন তোর কজন তোরা বলেন আমি সাহেবলে বুঝি তিনি सारिक 5टाव मानिक बाजारनि खबर फैगा आंथानि जे आरो बरफ खरकसा ड्राग्स जानायनि रम खाहनाय ओंखाय आं थांखा लगे लगे आंनि तेलेमुरानि अफिसार स्टाफ लांगि थांखा आरो थांमोननि परे आरो जे ड्राग्स जानाय हनै मानजानाय जिरायनो आं कग्रक लामबो सोङै उलखाय साइमांखा जे आरो मानिक बाजाराव अजित ब्रह्मा हनै कायसा बरक दङ बिनि नग ड्राग्स फालो ओंखाय आबनो बिनि कगनो रोगै थाङै आं नायथ'खा आनक बिसिं हाबै ओंखाय बुमा बदल रक आरो निजे बुमा बदल रक ब्रक आनो खूब साहाय्य खालायगा पुलिस ना ब्रक आपारानि बरक सुबाखा अजित देब्रमा ता खारि थांखा ता ओंखाय बिनि नग रांमांखा बिनि नग खाय रांमांखा 7,740 टाका ताई ब्राउन सुगार खाली कोटा मांखा ताई कपलंखाय मांखा 39 टा ओंखाय आबरंना जों सिस खाय तुबुखा ओंखाय ताय कायसा खाय बनि पुतानि नक रंजित देब्रमा आरो बोजों सार्च खायप्रो आ पारानि बरक सावो जे बबो ड्राग्स फालो ओंखाय बिनि आरो बो जों नायतुगै विभिन्न जायगा रां बेराजाक तंमानि टोटाल 1,61,580 टाका जों रिकवरी खालायगा जोंहाबो बेपाक सिस खाय तुबुखा ओंखाय ताबो NDPS नि रायदा मते कायसा केस नाजांनाय बं एगेस्ट ओंखाय खोनागो ब्रावनो जों कोर्ट चालान दिनाय